মন্ত্রী পত রিজার্ভখা মিটিং रिंखा जों जतन पिसफुल खायनाय जे ओंखा आइखासे जों ताबो होगाय जारा दुखी मानुस जारा मासाया मानोया बावनि उखलक मा बाथाय जों जतन मा बाथाय गायचिनि बुसकांगो जेब्ला हा कतरनि नायतल फांनो हिनि मानो जोंना कक सावै खोनारेनाय जारा चेयरमैन तंनाय कमल कलयनो जारा उरनि साबजनाल चेयरमैन बर्मा रिखा बुलाय तगलाय को फुल मोटिबाय जों हामबाय दिनै बबे दं दिनै अ जायगा फाइभ मानजाक मेट्रपल विधानसभानि हाकसाल अनेक कांचनपुरनि पर्यटन दङ जानो तिनि कार्यकर्तारक आश्रामबारि पुराखुवाइ डिस्ट्रिक्टनि फाइ मानजक फायनाय जत आनि रांचांनि खाजानि ताखकते बुहुकजों जों अनेक परिश्रम खायगा मेहनत खायगा जान बाजिरनावै नरक जतनो दिनै बाक्सा नकरै नक खिबजाक अनेक कष्ट खायजाक बुजाक तकजाक हायफुना चिनि सरकारनो जोंतखा जों मने बादे तै कोनो खुशी करै जों तबक मन्त्री शपथ नाखा तबक चिनि काम जों बरकनि सेवा खायनानि माचाया मानैया जारा नक करै हुक करै जारा दुखी बरक बंनो साहाय्य खायनानि जों जत जों जानो जारा जे कर्मी तंनाय जारा कार्यकर्ता तंनाय जों कचाक कुफुर कसम हियावै जारा मेन जारा माचाया मानैया दुखी बरक बरनो उग्लग थाङै बाचानानै चिनि काम जों बरनो सेवा खायनानि जोंनो केवल जों उदिनि जों सैनिक बाजपानि सैनिक जों सन्त्रास विश्वास खाया जों शांति विश्वास खायो सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास जों विश्वास खायो आबै मैना जारा चिनि कर्मी रक जों केमनो सन्त्रास खाया जों केमनो बुनाम तंनानिया जों बयनो साहाय्य खायनाय माचाया मानैया नक करै हुक करै लामा करै जों खानानि सिमे आप्रान चेष्टा खायनाय बरंनि उखलग बाचानानि बागै आबायनि बागै न आं खोना ब्लक आं मिटिं राखखा बुलाय तलाय मतै चाया आं नरक नुखनो जदन ससियेल मिडियाव आं महाराजनि नग थाङा आपिल खायगाबनो महाराज मतियाखौ साक बाय साक जों देराय जायाखौ बुकुं बाराय बुकुं बारा दफा बाय दफा बुकुं चालायखौ जों थानसा सिंगाय तिब्रासा सिंगाय जों जतसे बुकुं बारा जों थानसा सिंगाय जों ताङो बुलाय तलाय नायबा पार्टी निनि नंखायमोनो आनि लांखायमोनो नों जे हामजागो नंखायजा आनि हामजागो हायना किन्तु बुलायनानै तलायनानै रबार बागान सलायनानै साबनि खतियं निनि खतियंगो माने आनि खतियंगो आनि बुकुं बारानि खतियंगो आबायना महाराजनो थाङा आपिल खायो थाङै मनो उस्तब खायदे हनै